हेलो लोगोफोर, गुड मर्निं बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायलांनानै बयबो सापर्ट खालामगोन होननानै, आरो लोगोसे सोरबाफोर गोदानफोर नायसनबायदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब आरो लोगोसे शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। आंनि दिनैहाय भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मैथा फिथाइखौ, माने मैथा बिफाङा देमबाय नालाय, मैथा फिथाइ गोनांखाय बेखौ खानानै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आरोना। नोंथांमोना एसे नायलांदो माबायदि खालामो आं मैथा बिफांखौ आरोना। थरे बिदिब्ला बयबो नायलांदो आरोना। नै लोगोफोर, बे मैथाखौनो खागोन आरोना आङो, नोंथांमोना नायलांदो माबायदि। थिंजायबो दं आरोना, बेखौ मैया खादों आङो। नै लेमजोबो फिथाइयानो, ओरैबायदि अजन जायो बिफाङा। ओरै खाजोब्बाय आङो, खादोंब्लाबो मोजां जाबावाखैसो हनै लेमफिनबावोसो। नै फिथाइया बिराद मोजां जाबोबाय आरोना जानो। बेगर जोलै दोनो, बे बिफाङानो गेलेमजोब्बाय। बेखौ खाना नै बिदिनो खाना होनां, दिरुङाबो गेलेमजोब्बाय नै बैसिमखा। होनसै नालाय दहाय, ओमफ्राय बेखौ खादों बिबारखौ। जा मोजां जाखायोना बिबारानोलाय, मोजां नुथारो बिबार। बिनिखौबो सेस खाजोबो फुजा होनायाव। थरम जायगा गोरलै गोरलै दासो बिबार बारना दं। नै खाखांबाय आङो, फिथाइल' जेवजाखानै। जानोबो गोथाव जायोना फिथाइया, गेलेमनानै थाबा नायथावा, ओंखायनो बिदि खानानै दोनबाय आं। बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। बाय बाय।